नैबे मानसिया ओरैबायदि जौ फाग्ला साबा गथ'फोर दङ हिनजावखौ ओरैबायदि जौ लोङै लोङै आलाय सिलाय खालामो न' बां बानायना होआ न'आव मा नांगौ ना मा नाङा जेबो गैया लोंनानै माबायदि जागासिनो नुवाखै फिसाफ्रा मा नामोनलाय नोंनिया नोंनिलाय जेसिका ओमफ्राय नोंनिलाय मेनेखा ओमफ्राय नैबेनिलाय रिभाइस खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट बा जोबोर मोनसे दुखुनांथाव आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोबाय तो लोगोफोर गोबां समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव माने दासिमबो माखासे आइजोफ्रा ओरैबायदि सातजारला दुखु खस्थ'नि गेजेरजों संसार जाबोनो गोनां जादों आरो माखासेया गावनि लुबैनाय बायदि गावनि गोसो बायदि बेरायनो थाबायनो हानाय ओरैबायदि मालाय संसार सोलिगासिनो माखासेफ्रा नाथाय माखासेया ओरैबायदि दुखु खस्थ' दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन सासे बर' आइजोआ साबा गथ'फोर दङ आरो हौवाया जाहैदों बिराद जुमाय फाग्ला न' बां जेबो गैया थाग्रा देराया मोजां नङा हंला हंथा बेरा गैया ओरैबायदि दुखुनि गेजेरजों संसार जागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम तो लोगोफोर नैबे भिडिअखौ आं लाबोनायनि कारनानो जादों जाहाथे बैफोरबायदि माखासे आइजोफोर आरो आइजोनि जे दुखुथिया आइजोनि न'खराव जे बेहा साबा उन्दै उन्दै गथ'फोर दङ हिनजावसाफोर साबा गाहाम गथ'फोर दङ आरो हौवाया ओरैबायदि जुमाय फाग्ला होनदों ओरैबायदि जौ लोङो जौ लोंनानै न' बानायनो गोसो गैया न'आव मा नांगौ मा नाङा जेबो मिथिया ओरैबायदि दुखुनि गेजेरजों संसार जागासिनो दङ सासे बर' आइजोआ दा नोंथांमोननो आं सिगांग्रो भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन नोंथांमोना नैबे दुखुथिया माखासे गथ'फोर आरो बिमानि भिडिअ क्लिपखौ नायोब्ला ओरैबायदि बिखा खामथावना आरो ओरैबायदि गोसोआव अनखांनाय सानखांनाय मोनगोन आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायग्रो माथो खालामदों नोंलाय आयो गोरलैफ्रालाय गोरलैफ्रा थांदों सिगाङाव थांदों नोंहालाय दं नै मा ओंख्रि संखो आयो माथो माबायाबो गब्लं गोनां गोजा साम' ओमफ्राय मैथाजों एसे देरलाबायदों आयो फिसा बानानैहाय नै न'फ्रा लोगोफोर दुखुथिया माथो नोङो माथो गाबलाबायखो मा दागाब माथो लिङा लायनांगौ लिङा लायनांलाया लिङा माथो खालामनाय लादु लाबोदों आं गोरलैफोरनो लिङा लायथों लादु लाबोदों आं लादु लाबो लिङानै अना खानानै लोगोफोरनो बिदिनो अन्थाव बाथावनो फिसाय दं थेवबाबो नै न'फ्रा अना खाना लोगोफोर फिसाफोर साबा दङ बेखायनो रासन एसे लाबोना फैबावबाय आङो जाग्रा बायदिनो गथ'फोरनो दालि मेगि ओमफ्राय दाउदै बिदिनो फिसा आरोना जा हायो बेखौहाय आंनि लोगो हरदों बेखौहाय ओमफ्राय आंबो बिदिनो माजे लाबोना फैबाय थाबावगोन अननायजोंहाय आरोना मानथो लुनो थोना आयै एफा लांदां बार अखा फैलामो उन्दुनाय नोंसोरो ओमफ्राय मानथो नोंनि हौवायालाय लुवा जाखो जौबो लोङो खोथाखौ लालाया मा जाखो अयथासार जौ लोङो आयै नायदो नै लोगोफोर न'फ्रा हाउजिं मोनदोंमोन दा हाउजिं मोनदों हरो फैसा मोनदोंमोन फादार होदोंमोन साफा जौ लोंजोबनो बादा खालामलाले मा जाबावगोन अबस्था संसार फिसाफ्रा मै थांजोबखो एफा अन्थाव बाथावनो फिसाफ्रा मा नामोनलाय नोंनिया नोंनिलाय जेसिका ओमफ्राय नोंनिलाय मेनेखा ओमफ्राय नैबेनिलाय रिभाइस ओमफ्राय सासे दंबावो साबा गोरलैफ्रा साबा लोगोफोरनो अन्थाव बाथावनो ओरैबायदि दुखुथिया माथो नोंसोर ओंखाम मोनजानाया मोनजायो दा ओमफ्राय नों माथो होननो सानो नानि न' गैयिफोरखौहाय सरखारनिफ्राय माबा मोनसे बुंनो सानो नामा आं बिदि मोनला हांगौ सानगासिनो दङ न' मोनला न'आ मोनबायमोन दा न'आ मोनबायमोन मा हनै जौआ लोङो मा खालामबावनाय ओमफ्राय न'आ लुना लारोङासै नै आयो असान्थियानो जोबथा आयै अना खाना गोग्लायलाबायसै ओमफ्राय सानै बोरैबा मोनजोब्बाय आं आयै न'फोरा नै फिसाफ्रा माला न' मोजां मोनबावनायखौ सानगासिनो दं थो हस्पिटालाव थांसै दे मुलि लायनो थारैनो नोंथांमोना नुबाय बेखौ नुनानै गोबां दुखुनांथाव नुदों नङासै
आरो जाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामदों आरो जाय आइजोखौ बेफोरबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों सोलिहोदों बे मानसियानो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होनाय सुबुङानो नैबे हौवायानो आरो दा ओरैबायदि दुखु खस्थ' माने गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामदों दा बिथाङा बिराद जौ लोगो बिराद जौ फाग्ला होनदों खामानिफोरखौलाय माव होनदों मिस्ट्रिबो माव होनदों जे फैसा मोनो फैसा मोनबाथाय लोंनायावनो गारजोबो न'खराव मा नांगौ गथ'फोरनो मा नांगौ मा बानायनांगौ जेबो थाल लाया जेबो साननाय गैया आरो खालि लोंनाय जानायल' दा बेफोरबायदि अब्ला नायदो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबांथार माखासे आइजोफ्रा बेफोरबायदि गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों माबायदि संसारखौ सोलिबाय थानो गोनां जादों दा लोगोफोर बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बैसोर उन्दै उन्दै गथ'फोरनि सायाव सोरबाफोर अनखांनाय मोनोब्ला बा सोरखारा बिटिआर सोरखारा बिथांमोनखौ अननाय मोनोब्ला बिथांमोनखौ मोजां खाबु मोजां सोलोंथाइनि बा माबा मोनसे मोजां राहा होनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम दा लोगोफोर गामिया जाहैदों जिल्लाया चिरां डिस्ट्रिक्टनि औगुरि आथियापारा होनदों आरो नैबे भिडिअ क्लिपाव जे रायज्लायनाय नोंथांमोना सोदोब खोनादों आरो नैबे भिडिअ क्लिपआ जाहैबाय सम्पा बसुमतारी नोंथांमोना बयबो सिनायखायो बिथाङा देहानि प्रब्लेम देहानि गोबांथार जेंनाखौ मोजां जानायनि थाखाय बिथाङा मुलि फानो आरोना नोंथांमोना सिनायखायो सम्पा बसुमतारी बिथाङा आयुर्वेदिकनि मुलि फानो दा बिथाङा नैबे भिडिअ क्लिपखौ बानायदों आरो बिथाङा गोबां शेयार खालामहोदों जाहाथे बैसोर गथ'फोरनि सायाव मोजां खाबु लानो हानायनि मोजां राहा लानो हानायनि बिथांमोनखौ अनसायनो हानायनि थाखाय बिथाङा भिडिअखौ शेयार खालामनो होदों ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम दा बैसोर उन्दै उन्दै माखासे इसिबां अन्थाव अन्थाव गथ'फोर इसिबां समायना समायना गथ'फोर बिसोरखौ मोजां सोलोंथाइ होयोब्ला मोजां गियान होयोब्ला बेसे मोजां जागोन बिसोर गथ'फ्रा नुदोंना नोंथांमोना दा बेखायनो नोंथांमोना हाजासे भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय